ओह यार यार ये कितनी औसम है यार। So hey guys, welcome back to the channel. गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोनखौ गोबाव समनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोबाय आरोना आङो स' नोंथांमोना स्किप खालामालासे जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। ओमफ्राय आंनिया भिडिअबो बारा क्वालिटिबो माने मोजां जाया ओमफ्राय मा होनो भिउसआबो थाङा आरोना आंनिया मा बुंनो गोबां दुखु नाङो आरोना स' नोंथांमोना बे भिडिअ माने जास्ट इन्टारटेनमेन्ट जास्ट फानिनि थाखाय खालामनाय जादों आरोना स' नोंथांमोना जेबो हामा मोननाङा आरो जाय माने इन्टारटेनमेन्ट फानि खालामजादों स' नोंथांमोननिसिम सरि बिहरनाय थाबाय स' लेट्स गो। ओइ फाग्ला दानि जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावखो नोंलाय दा बायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना फाग्ला गावसाबो डुप्लिकेट गोजा ओमफ्राय आरो जोंखौ डुप्लिकेट मालाव लांफाजोब्बाय आरोना माबा 100 जनावलायनो सासेबो अरिजिनेल माल थायानो 100 जनावबो सासेबो अरिजिनेल माल थाया जाबाय होमबा जोंलाय मा माल जों मा माल क्या बोला तूने? मजा नहीं आ रहा है। बेगारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन एसेबाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो बेखार जाखागोन बे फाग्ला बिदिनो जायो जिबौ जाना खनसेब्लाबो रोंग'खाथारगोन